banggai ma kontrolai ka bono kisa sagai khana ko desa plus kangsini press media no hambai tini sini 28 Teliamura ni party office 19 number booth center ara jaga go jeta sing khanagoi orni go boroni party office nosto khaljaka ei flag rok khaisai khibijaka hani mangi sing press meet khainani bad dumangkha ba ma khlaikha or jaga phaisok phaijak sini 28 Teliamura जनजाति मोर्चा नि प्रेसिडेंट ते और 19 नंबर बूथ सेंटर नि बूथ प्रेसिडेंट ते आं सिनी 28 Teliamura नि जनजाति मोर्चा नि जीएस ते सिनी 28 Teliamura जनजाति मोर्चा नि वाइस प्रेसिडेंट ते सिनी और जत्तो फाइसक सॉरी मंडल नि मेंबर्स बुतंगो तेसिनी और 19 नंबर बूथ सेंटर नि जतो कर्मकर्ता सिनी बीजेपी पार्टी नि बरक जतो खुंलाजाक मा सामानि कारण के ओमहाय सिनी पार्टी ऑफिस नो ताक बाइके 2 3 सिकाय थांहा 3 बार उनके ताबक जों बनो न सागा नायगो 3 बार सिकाय थांहा जेहेतु बरनो जों ताकबो कहानि बाबे जे पार्टी फानो खायलांथों ओमहाय नष्ट तष्ट केनिके ताखायलांथों उजिनिसनो ना आं कबो मुसुगो जाते चिनी वो एरिया बा एलाका सुस्थ बजाय दंरगानि बांगै आं जतो ननो पार्ट जतो लिडार्स जतो पार्टी ननो खाबाय खुबाय कबो ते जारा चिनी जे दुष्कृति फाहमाखा जारा फ्लैग फैसाय कहनाय रक बा पार्टी ऑफिस न सखायनाय रनो वाइजनि या वाइट था काय थांखा ते जों बहाय जुदि सिटे वैसां खांखै माजा खांखै बो उनि जागा याप्रि सेजाकनाय बनि निजेनो दायिंनाय दाबक जों केनि दल पार्टी हिसों बेरिया सुदु जों नायगो जेने एलाकानो शांति सम्पूर्ण खायनि बांगैसि नाय दं बनि परे ते सिनि बसकां इलेक्शन दंख बसकां इलेक्शनो बरनो जतनो आं कइगो रक बा पार्टी ऑफिस न सखायनाय रनो वाइजनि या वाइट था काय थांखा ते जों बहाय जुदि सिटे वैसां खांखै माजा खांखै बो उनि जागा याप्रि सेजाकनाय बनि निजेनो दायिंनाय दाबक जों केनि दल पार्टी हिसों बेरिया सुदु जों नायगो जेने एलाकानो शांति सम्पूर्ण खायनि बांगैसि नाय दं बनि परे ते सिनि बसकां इलेक्शन दंख बसकां इलेक्शनो बरनो जतनो आं कइगो चिनी भारतीय जनता पार्टी चिनी मंडल थ्रु ते डिस्ट्रिक्ट हयतेबो जतनो न और आमसायनि बरक रगनो जाते हायते तांगासथों हायहि आं खाबाय खुबाय बरनो कबगमु नारे सार इनके मो बजारागो खायजाखा ते निरक मो जे ख्लायनाय रक न किसा सो खागो वान सौमादे दं बरक दें खना बहाय रक सिरिसि किसा निरक थानि प्राय 19 तारिख नि हर 10टा निसिं 12टा जारा बिसिं रक खूब सम्भव नष्ट खायजाखानाहि और नि जेटा रिपोर्ट मामानि बनो नांगमा सानाय जों वान सकमानि के जे जागागो और जागागो फ्लैग बांमा कायजाक दंगो और बै दलनि ते अন্য दलनि कोनो फ्लैग रक फैसा जाक गरै शुधु जोंनि भारतीय जनता पार्टीनि फ्लैग कायसे फैसा जाक के काजे और निको चक्रान्त फां मानो हायके बरक फां नों मानो उजिनिसनो आं बोखाम मा खाखानाय अबश्य इनके सार मो बाहाय तुम्हारो खायजाखा जे हाया खायखामोन ताबुक सिनि उंक्लगोनो सिनि मो पार्टी ऑफिस 19 नंबर बूथ सेंटर और निको थुपर सिखलाय रबाय खाबरक इदि सिखलाय रबाय खा जतन लबाय खना इनके आसक बनि बांगै हाया नायनाय किबा बसुदो राजनीति कायसे नायगो बो और निको तं जागानि नाय आंके बनि असुबिदा नाय बिले जों उजिनिसनो सा नायनाय आनि ताखुक जे तं नष्ट खायनाय रनो भविष्यत हायतांसथों
যদি বনি পরে সানো आं करा बा तारन हामब्रक न जुदि अमनि परे नेक्स्ट जुदि हाइके चिखलाइला हामबा कखलाइ जाग हांके आपनो जोंबो या कबाक तंगलाक उजिनिस नांब्रक न ठीक ठीक हे मेसेज रे रखा बर खुसियार माइलांथों सार नि सिनिमों आनि गोमों आं चिनि अर 28 तेलियामुरा जनजाति मोर्चानि जेनेरेल सेक्रेटारि अर चिनि